सोरखौबा हासुलादों सोरखौबा लं थङै खुनानै हाजार हाजार मानसिनि गेजेराव राजा लामाफ्रावहाय थाबायहोदों प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बिराद दृश्य আমার দফাবিলা জি আকারে আকারে যদি রূপায়ণ নহয় বিটিআর রেকর্ডৰ দফাবিলা যদি আকারে আকারে রূপায়ণ নহয় মই এজন ডাঙৰীয়া কৈছে বিজেপি তোমাৰ চিটলায়াও চোতালত গৈ মই সুইসাইড কৰিম প্ৰমোদ ডাঙৰীয়া ৰিকুৱেষ্ট কৰিছে জেনেৰেলক আৰণাই দিবলৈ কাৰণে আৰু জেনেৰেল ডাঙৰীয়াও নিজৰ মাথাটো থলত বনাই আগবাঢ়ি আহিছিল বেচা আৰণাই পাবলৈ নিজকি আলাই দিলে আৰণাইটো প্ৰমোদ বড়াই गिबियावनो बड'लेण्डनि मिडिया चिरां जिल्लानि मिडिया बिथांमोननिसिम बे मोजांथार सुबिदाखौ मोननायनि थाखाय बिथांमोननिसिम साबायखर जासिनाय थादों आरो नैथियाव बड'लेण्डबासि आरो गासै असमबासिनिसिम खुलुमनाय जासिबाय कंग्रेसनिफ्राय खुलुमदों जोंहा दिनै मोनसे मोजांथार प्रग्राम जानानै थांबाय जोबसेयानो क'क्राझार लकसभानि इनचार्ज बिथां गुणकान्त गगৈ बिथांनि दैदेननायाव मोनफ्रोमबो क'क्राझार एलएसिजों लोब्बा थाफानाय मोनब्रै जिल्ला क'क्राझार चिरां बाक्सा आरो बरपेटा जे एरियानिफ्राय गोलैदों प्रेसिडेन्ट बिथांमोनखौ लेंहरनाय जादों बेनिफ्राय मोनफ्रोमबो जिल्लानि इनचार्ज बिथांमोनखौ लेंहरनाय जादों आरो ब्लक प्रेसिडेन्ट आरो बेबायदिनो सिस्टार अर्गानाइजेसन दङ जोंहा युथनि सेबानि महिला जेसेबां संगठन दं बिथांमोना फैजोबदों दा बावहाय जोंहा बिराद मोनसे मोजां सावरायनाय जादों जे गाबागाव जिल्लानि ब्लकफोरा बेसेबां इमप्रुभ जादों मण्डला मोनबैसो रेडि जाखो बुथफोरा मोनबैसो रेडि जाखो दा दिनैनि एसेसमेन्ट मथे ब्लक प्रेसिडेन्टफोरनि खोथानाय मथे 60%नि एसे बारा कमप्लिट जाबाय जोङो आसा खालामदों नैबे अखा बांखा जुदि जायामोनब्ला दै बानाया जायामोनब्ला जोङो दासिमाव फोजोबनो हासिगौमोन फैबाय थानाय नैबे आगस्ट मासाव जोङो बेखौ फोजोबगोन होननानै आसा खालामदों आरो सिस्टार अर्गानाइजेसनफोरनि रिपर्ट मथे जोंनि लिडारफोरनि रिपर्ट मथे दिनै कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जादों आरो बे कंग्रेसनि गिदिरथार दोहौ जानाया मोननै मोनथामसो खारनाव जोंहा जे बिधान सभा इलेक्सन जानो थांबाय थादों मध्य प्रदेशआनो होन राजस्थानानो होन छत्तीसगढ़आनो होन दा बेफोराव कंग्रेसआनो खोब मोजां लिड लाबाय थादों आरो बेनि अनगायैबो नरेन्द्र मदिनि जे बिजेपि गभर्नमेन्टनि जानाय लोंनाय बायदि बेसादनि दाम बारायनाया एखे हां गैया बां गैया जेबो लिमिट गैया लोगोसे मणिपुरनि थासारि जे एसटिफोरनि सायाव जेबायदि थासारि अयथासार मध्य प्रदेशआव जा सारा इन्डियायावनो सोरखौबा हासुलादों सोरखौबा लं थङै खुनानै हाजार हाजार मानसिनि गेजेराव राजा लामाफ्रावहाय थाबायहोदों आरो बेबायदिनो एसटि आदिबासिफोरनि सायाव अयथासार दा बे जिनिसखौ नुनानै दिनै गासै भारतल' नङा सारा पृथिबियावनो बिजेपि गभर्नमेन्टनि फारसे मुगैनाय आरो सोंखारिनाय फोरमायदों आरो बे सोंखारिनाय आरो मुगैनाया दिनै कंग्रेसनि राहुल गान्धीनि हम नफरत का दुकान बंद किया है और प्यार और मोहब्बत का दुकान खुला किया है बे भाषणा बयनिबो गोसोखौ बोनो हादों बे मोनसे गेदेरथार दोहौ सार नोंथांमोना दिनै धरनाजों लोगोसे मेम'रेन्डाम होनायखौ जों नुनो मोनदों बेवहाय मा दाबिफोरखौ लानानै नोंथांमोना मेम'रेन्डामखौ बावहाय बिसेस जेबो बेबायदि दाबि गैया जोंनि दाबिया बेल' जे बेसादफोरनि दाम बांनायखौसो जोङो दिनै गले गले आवगायबो होबोबाय थादों जे नोंथांमोना एसेबां बुंसेयावबो अपोजिशन पार्टिनि एसेबां खावलायसेयावबो सारा भारतनारिनि रायजो राजाफोरनि खावलायसेयावबो नोंथांमोना बेसादफोरनि दामखौ मानो बारानिफ्राय बारा खालामबाय थादों दा बे जिनिसा गाज्रि जागोन बेनिखायनो जोंनि कंग्रेसआ खनसेबाव सारा आसामावनो जेसेबां जिल्लाफोर दङ जोङो बे धरनाखौ लानाय जादों दाम बेसाद बांनायनि एगेन्स्टै जोंनि बे मोनसेल' मेम'रेन्डाम फैगौ बिसायख'थियाव दिनैहाय कंग्रेसआनो मोनसे बिकल्प जादों खालि बिटिसिल' नङा आसामल' नङा सारा इन्डियायावनो दहाय दान्दिसे सिगां बुंखानाय बादि जोंनि बिटिसिआवबो नोंथांमोना दिनै नुबाय बिजेपि आरो इउपिपिएलनि गेजेरावहाय लिडारफोरनि गेजेरावल' खुनुरुखुम मिलायनाय दङ किन्तु ग्रास रुटआव बिथांमोननि गेजेराव ओरैबायदि अरलायनाय अमिल दङ दा बेखौ नायोबा थैलाय उजिलाय बिजेपिनि भटार्सफ्रा इउपिपिएलनि केन्डिडेट होयोबा बेनो होआ आरो बिजेपिनि केन्डिडेट होयोबा इउपिपिएलआबो होआ दा थिग बेबायदिनो फारसेथिं बिपिएफआ थांबाय बिपिएफआ बिराद गोबावनिफ्रायनो नाजाबोदोंमोन ट्रेनिं होबाय थादोंमोन बोरै आरएसएसखौहाय बुरखायनो बोरै बिजेपिखौ बुरखायनो नाथाय बुरखायसेयावबो बिथांमोना दिनैहाय ना एनडिएआवनो लाजाबाय ना एनडिएआवनो लाजाबाय दा ओरैबो थलं थफं
दा दुखुनांथाव बाथ्राया बेसो BPF बायदि इसेबां 17 बोसोर गभर्नमेन्ट खुंखांनायनि उनाव थाखा फैसानि अभाब गैया लिडारफोरनि अभाब गैया बेबायदि थासारियावबो बिथांमोना दिनै गाव हारसिङै गसंनो गिनाय दा बेफोरखौ नुनानै रायजो राजाया हा BPF जों बोरै थाबावगोन दा UPPL जों सोर थागोन BJP जों सोर थागोन दा हारसिङैनो ओरैबायदि मोनसे परिबेस जादों ओरैबायदि मोनसे प्राकृतिक सिचुएसन जाना होदों कंग्रेसआनो बिकल्प जादों दा कंग्रेसआ जेसेबां जोङो ग्रास रुट लेभेलाव डेभेलप जादों बेनिख्रुइ जोंनि बायजोआरि बेकग्राउन्डआनो जोंनि फेभारावसो मावबाय थादों आरो मा दा बेखौ नुयोब्ला कंग्रेस इज भेरि गुड इन ए भेरि बेटार पजिशन देन एस्टारडे माखासे BPFनि दैदेनगिरि बिथांमोना बुङो सार नेशनेल लेभेलनि पलिटिशियानफोरखौ जोंनि बर'फ्रा बाहागो लानो नाङा होननानै बायदि बायदि माखासे रिजनेल पार्टिनि दैदेनगिरिफ्रा बुंदों सार बेनि सायाव नोंथाङा ना BPFनि खोथाया नेशनेल पार्टि जायगा होनाङा बिथांमोनहा नेशनेल पार्टिखौनो सौनायबाय थादों BJPखौ गले गले दिल्लीयाव थांहां नागपुराव थांहां गुवाहाटीयाव थांहां डाङरिया हाग्रामा डाङरिया खद गयसे खद जवानाय হ্যাঁ এই NDA ন্যাশনাল পার্টি লগল এলায়েন্সৰ কাৰণে তেখেত ইমান মাহে মাহে আশা কৰি আছিল সই সম্পত্তি বিক্ৰী কৰি ডেমনষ্ট্ৰেশ্যন কেতিয়াবা ৰাস্তাত শ্ব' কেতিয়াবা হাজাৰ হাজাৰ মেল মিটিং কেতিয়াবা থাউজেণ্ড জইনিং এই গোটেই নাটকবিলাক কেনেকা আমি BJPক আকৰ্ষণিক কৰিব পাৰিম সেইটোৰ কাৰণে তেখেত আজিলৈকে কাম কৰি আছিল বেচৰাগোলা কিন্তু NDA অৰ্থাৎ BJP তেখেতক ৰেজেক্ট কৰি দিলে আৰু তেখেতৰ মুখৰ পৰা যদি কয় নেশ্যনেল পাৰ্টিক স্থান দিব নালাগে ইয়াতকৈ বুঢ়া মিছলীয়া ড্ৰামাটিক আৰু খোদ আছে ৰাইজ ৰাজা আজিৰ তাৰিখত ছবি বুজে এই গতিকে হাগ্ৰামা ডাঙৰে যিমানেই নকওক নেশ্যনেল পাৰ্টিক নালাগে এতিয়া তেখেতৰ মানুহবিলাক কংগ্ৰেছৰ লগতো কথা পাতি আছে আমি আৰু কি ক'ম ইয়াতকৈ বেছি नाथाय बावैसो सान सिगां प्रमद बर'आ बुंदों माने फैगौ MP इलेक्शनाव UPPL आरो BJPनि थाखाय रावबो भिक्टर जानाय नङा माने जेबो जेंना गैया ओरैनो देरहागोन प्रमद बिथांखौ नों मा बुंबावनो बेनि माखासे मथि गथि बिथांनि माखासे बडि लेंगुवेज मैया दाखालि सासे आर्मि जेनेरेलखौ इमान बियाद दृश्य मोनथामसो प्रमद बर'नि मार्क बे हारिनाव थालांसिगोन তিনিটা মাৰ প্ৰমোদ বড়োৰ এই মাৰ্ক আৰু দৃশ্য এই অসমবাসী পৃথিৱীৰ মানুহ কেতিয়াও পাহৰিব নোৱাৰে এক নম্বৰ মাৰ মন্ত্ৰীমণ্ডলৰ কথাটো বাদে দিয়ক যদি পৃথক বড়োলেণ্ড নহয় মই গাঁওবুঢ়াও নহওঁ नैबे मोनसे खोथाखौ रायजो राजाया जिबनाव बावनाय नंलिया जारिमिनारि भाषण जासिगोन प्रमोद बर'नि आरो দ্বিতীয়টো আমার দফাবিলা যি আকারে আকারে যদি রূপায়ণ নহয় বিটিআর রেকর্ডর দফাবিলা যদি আকারে আকারে রূপায়ণ নহয় মই এজন ডাঙরিয়া কৈছে BJP তোমার শীতলায়াও চোতালত গৈ মই সুইসাইড কৰিম 2 নাম্বাৰ এইটো ঐতিহাসিক ভাষণ কেতিয়াও বড় বা আমাৰ অসমবাসীবিলাক পাহৰি নাযাব আৰু 3 নাম্বাৰ দৃশ্যটো যোৱাকালি একদিন আগত এজন জেনেৰেলক একে মায়েগৰ এংকৰি ইমান স্পষ্টকৈ কৈছে যে প্রমোদ বড়ো may I request you now to please welcome General Sahab with our traditional Boro আৰণাই প্রমোদ ডাঙৰীয়া ৰিকুৱেষ্ট কৰিছে জেনেৰেলক আৰণাই দিবলৈ কাৰণে আৰু জেনেৰেল ডাঙৰীয়াও নিজৰ মাথাটো থলত বনাই আগবাঢ়ি আহিছিল বেচা আৰণাই পাবলৈ নিজকে আলাই দিলে আৰণাইটো প্ৰমোদ বড়োই এনেকুৱা মানুহৰ আজিৰ তাৰিখত মেণ্টেল স্থিতি নৰ্মেল আছে না এবনৰ্মেল আছে ইয়াৰ সন্দেহ আছে তেখেতসকলে যিয়ে নাকক সেইটো আজিৰ তাৰিখত ৰাইজ ৰাজাই গ্ৰহণ কৰিব নোৱাৰে এই গতিকে BJP আৰু UPPLৰ কোনো ফেক্টৰ নহয় কথাটো এইটো ইয়াৰ মাজতে কিবা একটা ফেক্টৰ হ'ব পাৰে डेलिमिटेशन ड्राफ्टनि सोमोन्दै सार मा बुंगोन दा UPPL BJP सरकार थासेयावबो दिनै जोंनि रिजनेल पार्टिफोरखौ एसे नासयनो नागिरदों डेलिमिटेशन ड्राफ्टनि सायाव माखासे भुवा दिन्थिनायखौ जों नुबाय थादों डेफिनेटलि व्यक्तिगत गरजन मोसाहारिया खालामनांगौमोनब्लाबो डेलिमिटेशननि सोमोन्दै आं एसेबां माथा मारिनाय जायाखै गोबां खारननि थाखाय अबसे आङो क'क्राझार चिरां जिल्ला हिसाबै प्रेसिडेन्टखौ लानानै मोनसे मेम'रेन्डाम होदों आरो बे मेम'रेन्डामाव आं बे बाथ्राखौनो बुंदों मोननैसोल' पइन्ट आङो उत्थापन खालामदों जे BTC एकर्डखौ लानानै जे 6 शिड्युल एरियायावहाय 75% रिजार्भ जानांगौ बे मोनसे खोथा दा बेखौ नायोबा नोंथांमोननि बे LAC रानलाबायनाया एखेबारे इलजिक एज पार दा डाटा जायाखै बे हिसाबै नोंथांमोना बेखौहाय नायफिननांगौ बे खोथाखौ आङो होनदों आरो 2 नाम्बारा जाहैबाय
दिनै 2017आवहाय डिलिमिटेसनखौहाय फ्रिज खालामनानै दोनदोंमोन एक्सेप्ट जम्मु आरो काश्मीर खारन जम्मु आरो काश्मीरखौ स्टेटखौ सिफायनानै इउनियन टेरिटरि रानना होनायाव बे गोनांथि जादोंमोन नाथाय आसामाव 2026आवनो जुदि अल इन्डिया बेसिसाव जाखायोब्ला नोंथांमोना बेखौ मानो हाथाखौ दारखार निस्सय बिजेपिनि माबा मोनसे एजेन्डा थाखोमादों आरो बे दिनै गरजननि बुंनाय नङा फ्राय मोनफ्रोमबो जनगोष्ठीनि रायजो राजाफ्रानो बुंदों पलिटिकेल पार्टिफ्रा बुंदों एमएलएफ्रा बुंदों दा बेखायनो नोंथांमोना रायजो राजायानो जुदि बेनि एगेन्स्ट एप्रिहेन्सनाव दङब्ला रायजो राजानि खोथाखौ खोनासंनांगोन आरो नायफामफिननांगौ होननानै गरजनाबो मेमरेन्डाम होदों दा ओरैहाय इउपिपिएल आरो बिजेपि बर' लिडारफोर थासेयावबो बिथांखौ जाया होननाया निस्सय बिथांमोननि रिपर्ट मथे बिथांमोना टेलिभिजन ड्राफ्टखौहाय नायफामफिननांगौ आरो उदालगुरि आरो क'क्राझारा एसटि रिजार्भ थानांगौ होननाया बे वेलकाम एटिटिउड जादों आङो बिनि सोमोन्दै दा बेसेबां डिलिमिटेसन कमिटिया बा इलेक्सन कमिसना बेखौ आजावगोन आं बिनि सोमोन्दै थयथ'खौ लाथ'वाखै आसा खालामदों एबसुनि होननाय मथे आदा दावरावमोननि होननाय मथे आरो बिपिएफनि नाजानाय मथे स्टुडेन्ट इउनियननि नाजानाय मथे मोजां जोंनि फेभाराव जागोन होननानै आं आसा खालामदों